नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर जों दिनै रंगिया देवलखौसो लास्ट नाइट आरोना ओमफ्राय दा रेडि जाबाय आइलेसल' लानो बाखि दङ ओमफ्राय दख'ना गानबानो थांनो जाबाय आरोना सियानो जादला साननैया मोजाङै थांबाय दिनैनाबो मोजाङैनो थांगोन बिराद मानसि जादों फुजा सोलिगासिनो आरो बेयाव दुर्गा फुजा खिन्थु जों फुजा जानायनि टाइमानो मोनखाया स' खालामबाय स'निफ्राय ओंखारबाथाय फुजायानो बायखायो आरो इन्ट्रेस्टबो गैया आंहा बिदि उन्दैनिफ्रायनो बारा हुदा गैया फुजा मेला नायनाय फिल्म नायफिननाय बिदि हुदा गैखाया ओमफ्राय मैयाबो पुरा हराव उन्दुनो हायासै आरोना माने बारदावबाय थानाय जादों आं उइक जादों ना मादों मिथिला बिराद बारदावबाय थायो आरोना उन्दुनो हाया जादों ओमफ्राय दिनैबो सानाव उन्दुखायासै ओमफ्राय दा आरो सजोबनानैखि जोङो थांगोन सनितपुरा माने हरावनो दुथायावनो थांगोन आरो जोङो फैनानैखि हि जोम जाबनानै डाइरेक्ट थांगोन आरो थ' भिडिअ आपल'ड खालामनो आंना लेट जागोन नामा मिथिला ओजों नेट मोननो नागिरा आरोना थांनाय बोसोरबो गादोंना जों दावालि होननाय जायगायावहाय नेट एसे प्रब्लेम जायो नायनोसै माबायदि जायो थांलायनोसै गोदान जायगायाव ओमफ्राय गोसोखौ खुसि नांबाय थादों मानो होनब्ला दावालिनि उनावहाय जोंना दं आथियाबारियावहाय आरोना आथियाबारियाव माने आंनि मा बाबुमोन फैगोन आरो लोगो मोनगोन ओमफ्राय बेनि थाखाय खुसि जादों आरोना मानो होनबा आं बिराद दुखु टेनसन प्रब्लेमाव दङ बिदियाव न'नि मानसिखौ बिराद नायनो लुबैखायो थ' आं लोगो मोनसिगोन आरोना ओमफ्राय जों बे रङियाव सानथामाव थानो ओरैबायदि हेपि नांबाय ओरैबायदि आदा बाजै लोगो मोनबाय रानि लाहानि आदा बाजैया माने जोंखौ ओरैबायदि अनदों ओरैबायदि केयार लादों बे सानथामखौ जोंखौ ओरैबायदि खालामहोदों आरोना माने जोंनो जिरायफायो 1 घन्टा 2 घन्टा माने रायलायो आदायाबो बिराद फ्रि बाजैयाबो बिराद फ्रि आरोना गावसोर संदों जाहोदों दाबो जों ओंखाम जाखांबाय गयसो जाबावदों आं माथो बायदोंबाबो एसे हामबाय माथो बायनाया लुगैथारनानै जाबाय आं थुख्रासे सुपारि गय दा थांनोसै रेडि जानोसै स' खालामनोसै ना लोगोफोर बे आदाया जोंखौ बिराद गोथाव गोथाव संना जाहोबाय बिसानि मामा जेबो नङा आरो नाहर बाजै बियो बे आलासि बेबो आलासि जों दिनै बिदाय होसिगोन आरोना बिसोरखौ थेंक इउ आदा इमान केयार खालामनायनि थाखाय ओमफ्राय बाजै बहुत बहुत थेंक इउ दा रेडि जाबाय थांसै आरोना दे मुनो কি কবি কোৱাচোন কোৱা পিহিৰ চেনেলটো सबस्क्राइब कर देना আৰু শ্বেয়াৰ কৰি দিয়া কোৱা चैनल कर देना स' फोजोबना फैबायमोन जोङो बिसोरो आगैमोना मादैमोना जोंखौ फट' लानो थाखाय नेना दंमोन आरोना लोगोफोर मोजां क्लियार जा ओमफ्राय सजोबखानानै गथ'फोरा फट' सट' लाबाय जोंजों बेनिफ्राय दा जों दङ दख'ना दखानाव आरोना बाजैया जोंनि थाखाय जुरि आरो आंनि थाखाय ब्लाउस लादों जों थानाय लानो बाजैया नायगासिनो दं बाजैया जोंनो ब्लाउस बायना होबाय आंनो बेखौ बायना होबाय बेखौ जों रुमाव मोनफैबाय दा जोङो बेग रेडि खालामनोसै आरो हि सोनोसै बेगावहाय थांसै जों हरावनो मेकआप रिमुभ खालामसै गस्ला गानसै आरो खारनोसै आधा घन्टासो रेस्टल' मोनगोन आरो जों थांसै हरावनो औ गुलुं गुजुंनो हि जाबनोसै फट' लादो माथो बायजोब्बाय रे जों रेडि जाबाय दा थांसै आरो दा 2टा जाबाय दा 3टायानो जानोसै माने दसे दसे बयखौबो रेस्ट खालामनो होजोब्बाय ओमफ्राय दा जों बासाव जि एसे उन्दुलाङो बेनो आरोना ओमफ्राय दाहाय हराव स' दङ सनितपुरावहाय थांसै जों गुदुं हि गानना लाखाबाय बार हाबोना थांसै दाना थांसै जोङो माबा दावालियाव बासमोन आरोना लोगोफोर नै इमान स्पिडाव बे बासआ फैदों माने पुरा सोरां फैबाय एकदम बारस'ना फैदों आरो बे बासआहाय बे जोंनि गारि इमान माने जेनथेन जेनथेनसो रिक्सायाव फैनांगौ जायोना